दिनै आसा खालामदों आङो दिनै फोसावगोन होननानै PMB बडियाव एप्रुभ जायाबा फोसावनो हाया नालाय दिनै PMB बडिनि मिटिं दं दा आं बावनो थांनो ओंखारगासिनो दं दिनै फोसावनो हागौ आरो दिनै नङाबा गाबोननि बिथोराव जाखागोन आरो गाबोन फुंनि बिथोराव दा नैबे क'क्राझार बियाबाव 3 नं क'क्राझार बियाबाव नोंथांनि मुंजों लोगोसे BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि बिथांनि मुङा मैखोमै चर्चा जाबाय थादों दा बे बेलायाव सोर मोनगोन बुंनो हाया मा फोरमायगोन बे बेलायावहाय बुंनो हाया माने हाइकमान्डआ जायनो होयो बेनो गेलेगोन बेवहाय आपत्ति गैया रावहाबो दानिया हाइकमान्डआ जुदि लुबैयो माने बयनिबो PMB बडियावसो एप्रुभ जागोनथ' बे जोंनि जेनेबा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो एक्सक्लुसिभलि गाव दायथ' लानो हाया दिनै PMB बडिनि मिटिं दं बे मिटिङाव केन्डिडेटफोरखौ एप्रुभ खालामनानै बयनिबो मदद लानानै एप्रुभ खालामनानै फोसावगोन जों नुनो मोनदों UPPLनि माने गोगोम दैदेनगिरिफोरा BPFआव बारबोबाय थानाय बेबायदिनो बरमा विधानसभा बियाबनि बारग' MLA भुपेन बर' बिथाङाबो दिनैहाय रिजाइन होबाय थारैनो BPFआव हाबनायनि माबा इसाराफोर दङ नामा मा फोरमायगोन बे बेलायाव रायजो राजाया नुबाय लिडारफ्राबो गासिबो नुजोब्बाय PMB माने BPFआ दिनै माने जेरैबो फारसेनिफ्राय जै मै जानानै दं गतिके बिथांमोना दस्रा पार्टियाव थानानै माने गावसिनि पार्सनेलिटि गावसिनि रोंगौथिखौ एक्सप'ज खालामनायनि जायगाया BPFआनो होननानै सानदों आरो खामानि मावनायनिबो बेवहाय फिल्ड दङ सुबिदा दं बे हिसाबै माने जेराव खामानि मावनायनि सुबिदा दं बेवहाय फैनानै बयजोंबो लोगोसे खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा गोसो जादों जायफ्रा गोसो जादों बिसोर फैगासिनो दं आरो फैबाय थाबावगोन आरो दे